लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दा गोदान घटना खोनानो मोनलायबाय जायबा फैसालि ना सेना होनो बेखौ लांदों बे USA नि नङा बा सुइजारलेन्डनि नङा बे जाबाय बाक्सानि ओमफ्राय बेखौ बुंदों जाहैबाय गवायाव सिकिउरिटि मावोमोन जाहैबाय दा आं बुंनाय बाथ्रा नङा बेयो बेफोरखौ खोनागासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव बा फेसबुकनि गेजेराव जायबा बे पबित्र जायबा लांदों USA नि होननानै बे आरो सिकिउरिटि गार्ड मावो जाहैबाय गवायाव बे जेबो USA नि नङा बा सुइजारलेन्डनि नङा आं दा बेखौनो मिनिनो ओंखारदों दा माबायदि होनना थगायजायो जोंनि माखासे एफाग्राब मोजां न'खर बिल्डिं गोनां गथ' सानै दङ फिसायाबो एफा मोजां नायनो मोजां बोरायबाय अब्लाबो महर दङ दा बेबायदि फिसायखौ गारनानै बे फांफुं सेंग्राजों थांदों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा गोदै राव गोजावदों दा मा होनो आरोना लोगोफोर नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ नुखादों जानांगौ खोनाखाबाय जानांगौ आं दा बेखौनो बुंगोन जोंनि माखासे बर' आइजोफोरा बिदिनो गोजावगासिनो दङ जोंनि बर'फोरजोंबो गोजावो गुबुन हारिनिजोंबो गोजावो दा बेथ' जोंनि बर'जोंनो बर'आ गोजावबाय USA आव साख्रि मावो अबेबा सुइजारलेन्डआव न' दं USA निफ्राय भिजा लाना फैदों मा लाना फैदों मा फाल्तु बेफोरखौ हमनाया नामा आंथ' कल रेकर्ड जायबा फार्स्ट होदोंमोन कल रेकर्ड बे खोनानायावनो आङो डाउट जाखादों बोरै बेबायदि जानांगौ मोनसेबो जायाखै रायलायनायफ्रानो मोनसेबो मिलायाखै बिफाया सुइजारलेन्डआव ना लन्दनाव माबा मावोमोन जाहैबाय फरायदोंमोन जाहैबाय मा फाग्ला बाला थगायो बेफोर जाबाय फैसानि लुबैया सेंग्राफ्रासो बिदि थगायनानै मालायखौ बिदि खालामो दा बिनि न'खरखौ मोजां नुदोंमोन जाहैबाय बे सेंग्राया बिदि जानांगौ दा जेनेबा हमनानै ला आंनि खेत्रआवनो जा हमनानै ला आं दा सोरबा हिन्जावखौ फरायनो नागिरदों बै हिन्जाव माहाजोन आं दा थगायसिगोन आं सुइजारलेन्डआव साख्रि मावो बायदि बायदि होननानै आं दा गुवाहाटिफोराव थांबानो अबेबा मोनसे खथायाव थाबानो बेखौ भिडिअ खालामबाय नै आं सुइजारलेन्डआव दङ मा दङ होननानै खोन्थाफ्लाबाय बिदिनो आरोना लोगोफोर बेबायदिनो जायो दा नोंथांमोना साबधान जा बे बाथ्राया बे नङा जायखिजाया बेखौ आं आपडेट होनाय जाबाय जायबा बे सेंग्रा पबित्र बसुमतारी बियो बाक्सानि सेंग्रा आरो बियो गवायाव सिकिउरिटि गार्डनि साख्रि मावोमोन जाहैबाय दा बेखौनो आं आपडेट होनाय जाबाय जुदि माबा मोनसे बुंनो लागा दंबाथाय कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय आरो सोरबाफोर आंजों फन रायलायनो गोसो दंबाथाय बेनि सायाव कमेन्ट खालामबानो जाबाय फन नाम्बारखौ आं हरगोन बा नोंसिनि नाम्बारखौ हरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव आं फन खालामगोन दा बेनोसै लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना उन्दुबाय जानांगौ जाखांबाय जानांगौ जाखांबायना जाखाङाखै उन्दुबायना उन्दुवाखै नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरदो आंना बाथ्रा बुंनो लागाया बेखिनियानोमोन बे जाहैबा फैसालि ब्रह्म बा सेना ब्रह्म बे फस्थायबाय जानांगौ आरोना बेनो आरोना बाथ्राया दा बेनोसै लोगोफोर बाय बाय